असान्ति दाख्लै दुब्लियाव थांबाय बेहायबो असान्ति न'आवबो असान्ति जानाय लोंनाय हुक गैया बिसोरनि खुगा खामनायनि बान्दरफोरखौ लानानै फट' उथिनाय मा नायनो बिसोरनि फिसालाफोराबो फैसाफोरखौनो हराखै दखन रांफोरखौ आं माबायदिसो जाहोनांगौ जाखो दायो माइ माइरंबो बेयाव हाग्रा गोजासो जाजोब्बाय माइयाव आयै खोनानाय मोनदों माथो ओइ माबा दुर्गाम जोंनो फावना जागोननो फिसा नंमारगौ आयै थुमलाय आयै जों खालामहैनोसै होमबालाय रांफोरखौलाय बेसेबां मोनगोन 500 रां मोनगोननो 500 रां खालाय ओइ दाब्लिखौ लिंहरदो दाब्लिखौ दै दाब्लिखौ हर बिनिनो माबा खालामनांगौ रेडि माबा फैथारबायनो माथो बुंजालाय बे खप्ता थांना बै खप्तावनो फैगोन खप्तायावरा मंगलबार गोलैगोरा जायखिजाया रां मोनगोन थौ ओइ दाब्ले मा खालामदों नोंलाय दङ बिदिनो जोंहानो फैथारलाय मानोबा ओइ दाब्ले जोंहानाव माबार फैनाय मानोबा दुर्गा फुजायाव माबा फावना जागोननो माबा बेयाव अखर महिखासुर माबा पाराकाति लक्ष्मी बिदि पाट लानांगोन दि बिनि थाखाय फै नों किन्तन गायनांगोन दानो रेडि जाना थांथ'नांगोन होनबा दानो माबार फै दे होमबा थांगासिनो दं दे होमबा लाखिदो नों जायखिजाया दुर्गा मा जागोन दे नों रायथिखौ जागोन दे आरो बे गेजेर बिहामजोआ महिखासुर नङा माबा लागोन बे पाराकाति बेखौबो खर'खथि होबाय आं माबा लानोसै आरो बिदि मस्ला खालाया लानोसै दाब्लेखौ माबार फैनो हो Aku maling jo.